हेलो सनाफोर गिबि गिबियावनो आं नोंसोरखौ अननाय सिबिनानै जासिनानै खुलुमहरग्रोनाय जाबाय दे। गिबि गिबियावनो आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ होनो नागिरदों दे। रायजोफोर दानि ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय बिनानाव सनिया कुइन आरो बिनि बिनानावनि सोमोन्दै आं फंनैसोबाबो बुंहरनो नागिरदों दे रायजोफोर। जाहाथे आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला खेमा हो। दाथ' ससियेल मिडियायावनो जों नुगासिनो दङ मबाइलबो लाबानो बिनानाव सनिया कुइन आरो बिनि बिनानावनि सोमोन्दै। दा आं बेखौनो बिनानावमोनखौ आं फंनैसो होनहरनो नागिरदों रायजो राजानिसिम। जेनेबा बिब' बिनानावनि गेजेराव बिनानावमोनहा मानो बेबायदि जालायबाय थादों। समाजाव बिब' बिनानावजों बेबायदि खोथा बाथ्रा बुंलायबा बिराद दुखु मोनो, गाज्रि मोनोना। बेबो गाबनानै बुङो, बेबो गाबनानै बुङो। जों बबे सासेनिया सैथो जों बोरै मोनथिबावनो बिनानावफोर। दिनै थेवबाबो आङो नोंसिनि गेजेराव जानानैबाबो आं फंनैसो बुंहरनो नागिरदों दे बिनानावफोर। आंनि बुंनाया बेनोमोन। नोंसोरदि दा बिब' बिनानावनि गेजेराव नोंसिनि खोथा बाथ्रा, सिंनि खोथा बाथ्रा बेसेबां सैथो जोंबो मोनथिनो मोना। जेनेबा बिब'आ बिनानावखौ बुंदों गाबै गाबै आरो बिनानावाबो बिब'खौ बुङै गाबै गाबै। दिनै बिनानावा होनदोंमोन बिमा बिफानि फैसा मोननाय नोंसोरनो इसोरा होदों। बिमा बिफाया जथेस्थ' खामायनानै नोंसोरनो थांनानै थानायनि राहा लामा होलांदों। गुबुनहाथ' बेबायदि बिमा बिफा दंबाबो सिबायफोर गोमा जालांदोंबाबो बेफोरबायदि नेरसोनानो गैजाया जाहैदों। दिनै नोंसोरनो जथेस्थ' बिमा बिफाया नोंसोरनो गालांदों बिनानावफोर। आं बेखौनो होनहरनो सानो नोंसोर सानैनि गेजेराव बेबायदि दाङाबाजि जालायबाय थानायखौ ससियेल मिडियायाव दाहो बिनानाव। गाज्रि नुयो जोङो जेनेबा बर' हारिनि जानानै जों एसेबाबो देरसिन हिसाबै बिब' हिसाबै आं फंनैसो होनहरबाय दे बिनानावफोर। जेनेबा बयनिबो न'खरावथ' बिब' बिनानाव बा बिदा फंबायजोंबाबो एसेबाबो गेंग्रें गांग्राङा जालाङो एखमबा समाव। रावनिबो न'खराव रावबो जेनेबा दिनै दावराव गैया होननानै रावनिबो न'खराव बुंनो हाया दे बिनानावफोर। दिनै आं बेखौनो बुंहरनो नागिरदों दे नोंसोरो बिब'आ बिनानावखौ बुङो, बिनानावा बिब'खौ गाबै गाबै बुङो। दिनै नोंसिनि केरेक्टारा मा केरेक्टार सोरबा सासे सानैयासो मोनथिनो हागौ नोंसिनि केरेक्टारखौ गाज्रि बा माबा होननानै। दिनै साफ्रोमबो मानसियाथ' नोंसिनि केरेक्टारखौ बिदि होननानै मोनथियामोन ना बिनानावफोर। दिनै नोंसोरनो ससियेल मिडियानि गेजेरजों नोंसोरो बिनानावा गाज्रि ओरैबायदि ओरैबायदि हौवा लानानै थायो मा लानानै थायो होननानै नोंसोर बे खोथाखौ होनहरबाय। बिनानावाबो बिब'खौ बुंहरबाय गावनि बिगुमैयाबो मोजां नङा होननानै। दिनै बिनानाव सनियायाबो जा आगोलाव जानानै थांबाय गुबुननि हारिनि हौवाजों हाबा जानानै जेनेबा डाइभर्स जादोंना जायाखै आं बेखौबो होनहोनो हाला बिनानावखौ। दिनै जा बिनिनो नेरसोन गथ' सासे दङ दानि जा सेकेन्ड लादों बेजों आलो गोजोनै रायजो जादो होननानै आं बिनानावखौबो बुंहरनो सानदों बिनानावनिसिमबो। दिनै गावनि बिब' बिनानावनि गेजेराव नोंसोरो माने एसेबां गाज्रि गाज्रि खोथाजों बुंहरलायखो बिनानाव। दिनै जों दुखु मोनो नोंसिनि भिडिअखौ नायोब्ला। नोंस्रा सोर दं बिनानाव? नोंस्रा बिब' बिनानाव सानैल'। बे बिब' बिनानावनि सानैनि गेजेराव रुजु रुमै सनानि संसार होननानै सानजायो। रावबो हौवा गैया, रावबो मा गैया, थैस' थांस' नोंसोरो मिलि जुलि संसार जानांगौसो बिनानाव। दिनै बिब' बिनानावनि गेजेरावनो नोंसोरो बेबायदि होनलायोबा गुबुनाथ' नोंसिनि सायाव नारसिननोसो बोलो मोनगोन बिनानाव। गुबुनाथ' मा नोंसोरखौ थुलुना होनानैसो गाज्रि गाज्रि खोथाजों बुंग्रा मानसिबो दंना दानि जुगाव। सोरबाबा अननायासो नोंसोरखौ मोजां होननानै बुजायनोसै, सोरबा गोसो गाज्रियाथ' नोंसोरखौ जालायथों नंनानैसो दानि गेजेराव बेबायदि दाङाबाजि जालायनायखौ नुबाय थानानै आङो बिब' हिसाबै फंनैसो नोंसिनिसिम बुंहरदों। दिनै मालायालाय मा नोंसोरखौ सानसेल'सो मोजां मोनगोन गुबुना, नोंसोरखौथ' अराय सम हेल्प होनाय नङाना बिनानाव। गाज्रिबाबो मोजांबाबो गावनि बिदा फंबाय बिब' बिनानाव न'खरनि फेमिलि नङाबा बिफद आफदाव रावबो नोंसोरखौ सहाय होनाय नङा दे बिनानाव। जा जाबाय नोंसोरो नोंसिनि थाखाय बिमा बिफाया गालांदों हाजासे जेनेबा थांनानै थानायनि थाखाय। दानि जुगावथ' फिसा हिन्जावफ्रा बिमा बिफा थैबा जाय मोननांगौ अधिकार दङ बे मोननायनिबो सरकारा अनेक सुबिदा होबाय। गोदोनि दिनावथ' बेबायदि गैयामोन ना सनाफोर।
ओंखायनो नोंसोरनि थाखाय दोनदों बेखौनो बिब' बिनानाव मिलायनानै नोंसोरो मिलि जुलि जानानै संसार जालाय बिनानाव नों दा नागार आं दा नागार बेबादि जानानै दे बिनानाव दिनै बिब' जानानै आं नोंसिनिसिम फंनैसो बुंहरबाय दे दिनै आंनि भिडिअ'खौ नुबाय बायदोंबा बिनानावफोर गाज्रि मोननो नाङा आङो फंनैसो होनहरबाय जेनेबा गावनि हारि हिसाबै मिलायनानै थानो लुबैयो मिलायनानै थाजानो लुबैयो आरो जोङो बिनानावफोर मोनथिबाय आंनि बुंनाया गोनो गोथो जादोंबाबो खेमा हो दिनै आं बेनोमोन आंनि बुंनांगौआ बिनानावफोर आंनि भिडिअ'आबो एसेनोसै नोंसोरो आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदों ना मोजां मोनदों आं मोनथिला रायजो राजानि खुलुमनाय जासिहरनानै आंनि भिडिअ'खौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे सनाफोर।